दा जोंनि बर' समाजाव लानां खारनाय गारनाय फिसा गोनांफ्रानो बेफोरबायदि जागासिनो दं दिनै कमेन्टआ होसिखा आं बुंखायो एसे गला गलायासो इउटुबार जाखायो दा बिदि खालामनाया बिराद गाज्रि मानो होनोब्ला जों मालायनि इन्डिभिजुवेल नोंसिनि पार्सनेल लाइफआव इन्टारफेयर खालामनो दरखार गैया नाथाय पार्सनेलानो पाब्लिक दा लाना खारनाया जालायगासिनो जोंनि बर' सोर बर' लाजि कमेन्टआ गावसिजोब आंखौ गाज्रि नुदोंमोन आंखौनो गावसिजोबखा कमेन्टआ एसे दा ससियेल मिडियायाव लाबोनो दरखार गैयामोन बुंनो हागौ खायफा लाबोआबाबो जाया माथो खालामनो जुदि इसिबां बिदि हाथाराबा हाबा जाना हाबा जा मोजां संसार जा आरो हाबा जाखानाया मानो बेलेगखौ एग्रां हरनो दरखार लोगोसे वी आर जास्ट फ्रेन्ड आन्डारस्टेन्डिं थाबानो जेबो जाया मिलायना खालामनाय जेबो नङा खुलुमबाय रायजो राजा बयनिसिमबो नोंथांमोना जुदि आंनि बे चेनेलावहाय गोदानब्ला अन्नानै बेखौ साबस्क्राइब खालामदो आरो लोगोसेनो आंनि बुंनाय बाथ्राफोरखौ नोंथांमोना गुबुनजों शेयार खालामदो दिनैनि बे बेलायावहाय बुंनांगौआथ' गोबां दङ अब्लाबो आं जेसेबां हायो नोंथांमोननि सेराव माखासे गोनांथार बाथ्राखौल' आं बुंनो हास्थायदों दिनैनि दिनाव जितु एनिथिं एमजेआ सासे 19 बोसोरनि सासे लाइमोन सिख्लाखौहाय जितु लानानै थांबाय गावसोर सानैजों गोसो गोरोबलायना गोसो मिलायलायनानै बिसोर लालायबाय नंगौ जोंहा बुंनांगौ जेबो गैया नंगौ नोंसोर गोसो गोरोबलायदों नोंसोर लालायदों दे नाथाय नाम्बार 1 एमजे नोंसिनि रायजोआ नोंखौ गनायथि होगोन जानो नों जाय रायजोजों नोङो दिनै सिथाबनानै दङ जाय रायजोजों नोङो संसार जानानै दङ दिनै एमजे मा नोंनि गोसोब्लानो नों लानाय नोंनि रायजोआ नोंनि खिबुआव गिदिङो नामा ना रायजोफ्रा एमजेनि खिबुआव हाबनानै थामारो नामा एमजेनि गामिनि रायजोफ्रा थायो नामा आश्चर्य मोनथावना आरो गुसु जाबाय नालाय जों लालायबाय अब्लाथ' मा नोंसिनिया गामियानो बेबायदि नामा गासिबो गोसो जाबानो ला गोसो जाबानो थां एमजे बेबायदि नामा बाथ्राया नोंनि खिबुफोरावसो हाबनानै बिसोर मोसायो होमबाथ' आंनि साननायावहाय दा नोंखौथ' बा नोंहा मा नाममोन हिन्जावा प्रिति फिसाला सासे दङ नङा होमबा ना जाबाय खोमा 2 बोसोरसो जाबाय खोमा बै समाव नोंस्रा गाइखेर बायनो हायैनि दावराव दावसियावथ' नोंसोर गारलायनाय जाबाय नालाय नङा होमबा गाइखेर बायनो हायैनि थाखायनो नांलायनानै नोंसोरो सासे गथ' थालायनानै नोंसोरो गारनायाथ' गारलायाखै दाबो नोंसोर दाबो हौवा हिन्जाव अफिसियेलि नोंसोर दाबो हौवा हिन्जाव नोंस्रा दाबो जेबो जायाखै गारलायनाय मानाय जेबो जायाखै नोंसोर दाबो हौवा हिन्जाव अब्ला जिहेतु बिथांमोना दिनै लिरदों मा होनना बुंगोन जानला मानला बेयाव बुंफैबा जाया जोंहा गोसो जादों जोंहा लालायदों होननानै आरोना जोंनि समाजाव जोंहा माखासे नियम खान्थिफोर थायो आयेन कानुनफोर थायो बे नियम खान्थिफोरजोंसो जोङो सोलिनांगोन नोंनि गोसो आंनि गोसोजों जुदि सोलिनायमोनब्ला माथो दाहालागि आं बुंजोबथ'ला दा दिनै आं जेब्ला ट्रेनाव गाखोना फैदों आं बिनानाव बुंबाय बा बिनानाव आंखौ आदा होनबाय नालाय आंबो बिनानावखौनो सानबाय आदानि भिडिअखौ नायो आं होनबाय होननानै सोंबाय आं होनबाय बहानि मानि सोंबाय रायज्लायबाय माबाय बेयाव बुंबाय आङो जे दिनैथ' फेसबुकआ बिराद दावराव होनना बुंबाय ओमफ्राय बुंबायब्ला मानि होनबाय एमजेआ गदाय लाना खारबायनो होनना बुंबाय आच्छा बेनिफ्राय बिनि जिउ जारिमिनफोरखौ माखासे खोन्थाबाय आंनो नंगौ बुंनो थाङोब्ला आखल आखुनि सायाव एसे बिजिरबाय जानो हागौ आंनि आखल आखुनि सायावबो सोरबाया बिजिरगोन थिग बेबायदिनो बुंबाय माखासे बाथ्राफोरखौहाय जानो हागौ आहाबो उइकनेस दङ दुरबलता दङ जायखौ गुबुनफ्रा आंनि फारसे रायज्लायखोमायो बुंखोमायो आंहाबो थागोन
नोंहाबो थागोन सोरहाबाबो थागोन आरो मोनसे दुरबलता आरो दै रायखोमानाय बुंखोमानाय मानाय दा दिनै जाथाया जाबाय नालाय माखासे बाथ्राफ्रा ओंखारबाय दा बेफोरखौ बुंबाय थाया नाथाय बाथ्राया बेसो जे दिनै कमेन्ट्सखौ नायोब्ला कमेन्ट्सफोरखौ नायोब्ला मिनिनो ना मानो ना बोराबनो ना रागा जोंनो बाथ्राया जाहैबाय जायफ्रा फेसबुकाव इउटुबाव ससियेल मिडियायाव मोजां बाथ्रा बुङो बिसोरो सिङाव मा सायाव सादु सिङाव लादु सायावल'सो सादु बिसोरो सिङाव ओरैबायदि गुन्दा बिसोरो सिङाव ओरैबायदि गुन्दा बिसोरो सबनिफ्राय गाज्रिया बिसोरनो सबनिफ्राय गाज्रिया बिसोरनो होनना बुंनाय लोगो लोगो जोंथ' समाज फोसाबनो थाखाय बाथ्राफोर बुङो जोंबोथ' थांबाय दा नङा होमबा जोंबोथ' थांबाय नंगौबाबो नङाबाबो जोंबोथ' उन थांफाबाय दा बेजोंनो खारन बाथ्रायाथ' बेनो गोग्लैहैबाय बेनो जाहैबाय जोंबो गोलैफाबाय दानिया नोंथांनि गेजेरजों दा मा लिरदों बा सिगाङावबा माबायदि बुजायोमोन गावनि हिनजावखौसो गाज्रि होनना बुङोमोन दाना नुबाय दा बिखुनजोआ बिहामजोखौसो गाज्रि होनना बुङोमोन दा गावनि फिसालाखौसो हनै माथो गाज्रि नुबाय अनेकथा राव कमेन्टआवहाय दायो लाजिनाय मोनदों ना मोनाखै फंबाय एमजे ना जेबो मोनाखै गुबुना मा बुङो बुंबाय थाथों होनना सानदों नामा दायो सानदों ना जों गोरोन्थि मावाखै दानिया मेन पइन्टआव फैदो मेन पइन्टआ जाहैबाय हिनजाव थानाबो हिनजाव गैयै बायदि न'खर थानाबो न'खर गैयै बायदि जाना थानांनायखायसो आंबो फैदों जों सानैजों गोसो गोरोबनानै लाज्लायदों नाम्बार 1 खोनासं जुदि एमजेआ गावनि बिबानखौ जुदि मिथिनायमोनब्ला जुदि हिनजावा हसायनो गाज्रि मोनब्ला गाव जुदि इसोर गिग्रा आरो गाव जुदि गावनि दायित्वखौ जुदि मिथिग्रामोनब्ला नों खनसे गंनाय नायनो नांगोन नों खनसे लागिले नों निमाहाखौनो बिनांगोन अब्लाबो जेन नोंनि न'खरा थेर बेथेर दाजाथों खारन नोंहा सासे गथ' दं ना बे गथ'आ नोंनि नङा ना बे गथ'आ नोंनि नङा दा नों गंनांगौमोन खनसेब्लाबो जुदि नोंनि हिनजावा एथबां गाज्रिब्ला आंखौ निमाहा होदो बिमा जोंहा सासे गथ' दं बेखौ फेदेरलांनांगौआ जों सानैनिनो दायित्व होननानै बुंनो हानाय गोसोआबो नोंनियाव थानो नांगौमोन नाथाय नों मा खालामखो गंनांगौनि जायगायाव नों जुदि सोरजोंबा रायज्लायनो हायोब्ला आं हाया नामा गोबां समायना न'खरा बेबायदिनो थेर बेथेर जालांनायखौ जों नुदों सासेया देखायब्ला सासेयाबो देखायनाय दै निमाहा होननाय मोनसे बाथ्रा थायो बे निमाहाया जोंनि गेजेराव फैनांगोन सानैबो ओरै होननानै जुदि नेरलायब्लाथ' जानाय नङा जुदि नोंनि गंसेयावबो जुदि नोंनि खावलायसेयावबो जुदि नोंनि न'खरा गोरोबफिनाखैब्ला थांखिखौ नों बेयावसो लागोन दे बिदिब्ला जों सानैया जुदि गोरोबनोनो हायाब्ला संसार जानायनि मा लाब दे गोजान जानोसै नोंहा नोंनि संसार आंहा आंनि संसार माब्लाबा गंफेरदोंना एमजेआ माब्लाबा गंफेरदोंना माब्लाबा निमाहा बिफेरदोंना ना बियाखै ना बिदों दा नों जुदि गावनि जाय गिबिसिन हिनजाव महरावबो मा होनना बुंगोन बासिजाया गियानावबो बासिजाया आखल आखुआवथ' आं बुंला माबोरै सोलिया आं बेखौ बुंलिया जोंनि नुनायाव आरो दै बेफार फालांगियावबो बासिजाया साख्रिबो दङ प्रब्लेम गैया दा
दा नों बेबायदि हिनजावजोंनो जुदि गोरोबनानै जुदि जानो हायाखैब्ला गोदानजोंलाय नों बोरै जानो गोदानजों नों बोरै जानो सासेखौनो सामलायनो हायाखै नोङो सानै हागोन जानो नों सामलायनो हामारगोनथ' सानै दिनै नोंनि बे लासिं सिंनि गेजेरजों नाम्बार 1 धोरोमाबो लासिं सिं जादों आरो जायफ्रा फेसबुकआव इउटुबाव जायखिजाया ससियेल मिडिया प्लेटफर्माव फैनानै सोरखौबा थुलुंगा होयो बेबायदि बेक्तिफ्राबो दिनै लासिं सिं जाफानो गोनां जादों लासिं सिं जाफानो गोनां जादों ओरैबायदि माने आरो जाय आखलखौ दिनै देखायबाय सन्देहआ जोंनावबो दं दायो दहायसो सासे मानसिया बुंखांबाय आंखौहाय 19 बोसोर होननायखाय नोंहा मा इन्टारेस्ट जाथारदोंमोन नामा नोंखौबो माथो मोरलालासे नुयो होनना बुंहरखांबाय ना आंखौ नोंखौ माथो मोरलालासे नुयो बुंहरखांबाय आंखौबो दैयो सासे मानसिया दा बेबायदि आरो दा आं हास्थायो जुदि नोङो लामा मोनसेबाथ' लामानोसै लाखाबायानो होनदो नङा होमबा लाखाबायानो होनदो दा जोंनि समाजाव मोनसे फोरोंनाय बायदि जायो आरो सासे रोंखा राखा बयखौबो बुजायग्रा बानजायग्रा गेदेर गेदेर खोथा बुंग्रा बेबायदि जिथु मा होनना बुंगोन बेक्ति बेबायदि बेक्तिया जुदि बेबायदि गाज्रि आखलखौ देखायोब्ला स्पेसियेलि जों बुंग्राफ्रा गुबुनखौ जेबो बानजायनो हायि बायदि जायो दा नोंहाथ' दिनै लामाया जोब्बाय नों सोरखौ मा होननानै बुंबावगोन मा होनना बुंबावगोन दिनै बुंनो थाङोब्ला नों गावनि न'खरखौ नोङो सामलायनो हायाखै गुबुननि न'खरखौ नों मा बानजायनो नङा होमबा बेबायदि मोनसे सोंलुआ फैयो आरो फैदोंबो आरो फैबायनो थागोन जुदि नों बायदि सासे रोंखा राखा गियानि गुनि पार्टियाव थाबायग्रा पार्टिनि मानसिफ्रा सिनाय मोननाय बेबायदि बेक्तिफ्रा जुदि खालामोब्ला आरो सारा बिटिसिनि अनगायैबो गुबुन जायगायावनो नोंखौ सिनाय मोनो थाखा फैसाथ' दङ आं मिथिगौ नों जिखौ जानो गोसो बेखौनो बायना जानो हागोन जिखौ गाननो जोमनो गोसो बेखौनो बायनानै गाननो जोमनो हागोन नाथाय नों सोरनोबा थाखा फैसा होब्लाबो नोङो सोरखौबा नोंनि फिजिकेलजों बा मोदोम लानानै नों सोरखौबा सहाय होब्लाबो नोंहा बेयाव सान्थिया गोमानानै थागोन नाथाय नों माब्लाबानि समाव थाखा फैसाखौनो होनो हायाखै फिजिकेलि नों सोरखौबा मदद होनो हायाखै नाथाय नोंनि फंनैसो रावजों बानजायनायानो सोरखौबा थुलुंगा होयोब्ला सोरनिबा जिबनाव थुलुंगा होयोब्ला बेनो नोंनि मोनसे गोजोनथाव मावनाय जागौमोन गोजोनथाव खामानि जागौमोन नाथाय दा आं सानो नोंथाङा एसे सानदो मा खालामनाया मोजां मा खालामनाया मोजां नङा जोंथ' मा बुंनो जोंथ' जाम्बासो हामबायसै